नलबारियाव बानजायनो गोनां गाहाय मन्थ्रिनि रेलिनि थावनिखौ गिबि मन्थ्रिया नायदिंहैदों। फैगौ 17 एप्रिलखालि नलबारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिजय संकल्प जात्रा। बिजय संकल्प जात्रानि बाहागो बादियै लोकसभा बिसायख'थि फोसावदिंनायनि सुबुं गौमायाव गाहाय मन्थ्रिया बाहागो लागोन। नलबारियाव गाहाय मन्थ्रिनि बिसायख'थि फोसावदिंनाय रेलिखौ खुंनो गोनां थावनियाव सनिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनानै नायदिंहैदों। बे नायदिंहैनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिखौ मदद खालामदोंमोन रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता, मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, मन्थ्रि चन्द्र महन पाटवारी आरो इउबिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'। मख'नो गोनांदि 17 एप्रिलखालि कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआबो आसाम दावबायगोन। राहुल गान्धीआ जरहाट आरो डिब्रुगड़ लोकसभा बियाबाव बिसायख'थि फोसावदिंगोन। आहम हारिनि भटआ जौगाथायनि फारसे थागोन। लोकसभा बिसायख'थिनि सिगां शुक्रबारखालि अल आसाम आहम सभाया खौरांगिरि मेल खुंनानै आहम हारिनि भटआ जौगाथायनि फारसे थागोन होननानै फोसावदों। बेजों लोगोसे गासिबो राजखान्थि दोलोफोरनिसिम आहम सभाया माखासे दाबिफोर दैखांदों। आहम सभानि गाहाय दाबिफोरा जादों आहम हारिनो एसटि मर्यादा होआगौमानि अट'नमास काउन्सिल सोरजिना होनाय, तिनिसुकियायाव सुकाफा मुलुगसोलोंसालि गायसननाय, आहम हारिनि गोजाम आइजें आइला एबा माइथलजिकेल मनुमेन्ट्सफोरखौ रैखाथियै दोनथुमनाय आरो 16 एप्रिलनि गेजेरावनो आहम हारिखौ दाफामनायजों लोगोसे जौगाथायनि हाबा मावनायनि सायाव गासिबो राजखान्थि दोलोफोरखौ रोखा खालामनो थाखाय दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिजाथिया आहम हारिनि जाबाल' जाया, आहम हारिनि रायजोनि जौगाथायनि फारसे खामानिफोरा आद्रा जानानै दं। बैफोर खामानिखौ मावनानै होग्रा दोलो आरो बिजाथिखौसो बेसेन होगोन होननानैबो खौरांगिरि मेलाव बुंदों। जानो गोनां लोकसभा बिसायख'थियाव आहम हारिनि रायजो राजाफोरखौ जौगाथायनि फारसे थानो थाखायबो आहम सभाया खावलायदों। गान्दा होनो गावनाय गुलिया सासे लाइमोननि गोदोनायाव हाबदों। संक्रान्ति एबा मोसौ बैसागुनि सानखालिनो देरगावआव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय। हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय गान्दाखौ होहरनो थाखाय गावनाय हाग्रा बिफाननि गुलिया सासे लाइमोननि गोदोनायावसो नांदों। मिथिनो हानाय बादिब्ला देरगावनि हास्रायाव लाट्टु दास मुंनि सासे लाइमोनखौ गान्दाया गाग्लोबनाय खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावथिफोरा थांनानै गुलि गावना गान्दाखौ होख्रांहरनो नाजादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि हाग्रा बिफाना गावनाय गुलिया नासिरुद्दिन आहमेद मुंनि सासे लाइमोननि गोदोनायावसो हाबफैयो। बबेखानि बे जाथायनि उनावनो गुलि नांजानाय लाइमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो देरगाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै बेनि बागै नायबिजिरनो जागायहैयो। नाथाय गान्दा होनो गावनाय गुलिया लाइमोननि गोदोनायाव माबोरै नांहैखो बियो मोनसे गेदेर सोंथि आरो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। ओरैहाय लाइमोननि गोदोनायाव गुलि नांनायनि उनावनो जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि सायाव रागा जोंखाङो होननानैबो मिथिनो हादों। हाइलाकान्दियाव सासे सिआरपिएफ जवाना गावखौ फोजोबस्रांदों। हाइलाकान्दी जिल्लायाव सासे सिआरपिएफ जवाना गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। गावनि सार्भिस हाथियारजोंनो गुलि गावना गावखौ फोजोबस्रांदों सिआरपिएफनि सासे जवाना। गावखौनो गुलि गावना फोजोबस्रांना लानाय सिआरपिएफ जवानखौ बारदेश्वर राय होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बारदेश्वर रायनि डिउटिया सापटग्रामनि मोनसे अरायथा नङै केम्पआवमोन। नाथाय गावनि डिउटियाव थानाय समावनो बारदेश्वर रायआ गावखौ फोथैनानै लादों होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि सिआरपिएफ जवाना गावखौनो गुलि गावना फोजोबस्रांना लानाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै।